दिनै जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुआ जि दाखालि साननैसोनि सिगां जानानै थांबाय आपार आसामाव बानपानी बेयाव गोबां न'खरफोरानो आलाय सिलाय जानानै दङ। सोरबाया न'निफ्राय थांनो गोनां जादों, जेबो ड्रेस लांनो मोनाखै, सोरहाबा गावसोरनि दावाइ दाफोन जानो गोनां बेफोरखौबो लांनो हायाखै। बेखायनो जोंनि दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुआ जोंनि उदालगुरि टाउनाव जेसेबांखिनि दखानफोर दङ बेयाव जोंहा जि मोनो एसे अनसुंथाइ जायहा जि हरनो गोसो बेखौ जोङो दिनै उदालगुरि टाउनाव गिदिंनानै जमा खालामथिंदों। जायहा जि हरो बेखौनो जों लादों। सोरबा फैसा हरदों, सोरबा माइरं, सोरबा दै बेफोरबायदि हरदों। बेखाय बेसेबांखिनिखौ जों जायफोरा हरदों बिथांमोनखौ जोङो गोबां हामबाय होनहरदों आरो जायफोरा होनो गोसो बिथांमोना जोंनो होनो हागोन। दखानदारनि बादै आरो जेसेबांखिनि जोंनि पाब्लिक दङ बिथांमोनाबो जोंनो अनसुंथाइ होनो हागोन। मानो होनबा दिनै जोंहा मोजाङाव दङ, गाबोन जोंनो थाखायबो अनसुंथाइ नांगोन। बेखायनो जोंहा दायो जायनो अनसुंथाइ हरनो नांगोन बिसोरनो जों हरनांगोन। जोंहा दिनै स्टार्टिङाव उदालगुरि टाउनखौ लाग्रोबाय आरो उदालगुरि जिल्लानि सिङाव जेसेबांखिनि फिसा फिसा टाउनफोर दङ जेरै टंला, रौता, माजबाद, अरां बेफोरबायदि दङ जों गासैयावबो थांनानै बे हप्तासेनि खिनियाव जोंहा जि अनसुंथाइ हरो जों बेखौ खांगोन। दिनै जोंहा गोबाङानो जोंनि बे खामानि मावनायखौ इनिसियेटिभ लानायखौ गोबाङानो बाख्नायदों। जेराव बिथांमोना पार्सनेलि थांनो हायाखै बेयाव जोंनि बनसुआव फैनानै जे हायो गावसोर हरनो हानायखौ बिथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों आरो अनसुंथाइ हरनानै बिथांमोनाबो गोजोननायखौ मोन्दों। सिगाङावनो जोंहा रायजो राजाखौ धन्यबाद हरग्रोबावदों आङो आरो जोंहा गाबोन आरो बे हप्ताखिनियाव जोङो खामबावनो गोनां दङ। बेयाव जाय रायजोफोरा गोसो दोङो अनहरनो गोसो बिथांमोना हरनो हाबावगोन जे हायो बेखौनो। फैसाल' नङा, सोरबा माइरं, ड्रेस आरो गोबां गावसोर मा हरनो गोसो बेखौनो हरनो हागोन। गोबाङानो जोंखौ पार्सनेल लोगो हमफायनो हायाबाबो जोंहा बेयाव हेल्पलाइन नाम्बार दङ, बेयाव कल खालामनानै जोंखौ जगाजग खालामनो हागोन। नाम्बारखौ बुंनो हागोन। बे गाहायाव दङ, मोनथामसो दङ लिरनाय दङ। आं मोनसेखौ बुंना होनोसै 910115 बेयावबो कल खालामनानै जोंखौ बुंहरनो हागोन। जोंहा जोंनि जिल्लायाव उदालगुरि जिल्लायावबो गोबां बिजनेसमेनफोर दङ, कन्ट्रेक्टरफोर दङ। बिथांमोननियावबो जों अनसुंथाइ बिनो थाखाय बिथांमोनखौ लोगो हमगोन।